चेनेलाव आं बयखौबो बरायहरबाय ओमफ्राय जोङो दायो बेसेबा गोजानाव थांनो नागिरदों ओमफ्राय ससे लामासिम सफैखाबाय आरो बेनो जाबाय नंके सुक्लाय होननायाव थांगोन जोङो बे सामब्राम हाजोआव ओमफ्राय मा होनो ब्रह्म धर्मफोरनि फुजा दङ बेयावहाय बेसेबा गिदिर गासिबनिबो आरो ओमफ्राय दा नायलांफाबाय थादो नोंथांमोना नुलांगोन ओमफ्राय जों दायो नै बिराद गुवार साफार बागानजों दं साफार बागाना नायदो जोङो लामासिम सफैखाबाय आरो दसे ओंखारथ'दों आथिं सानानै लामायाव दसे रेस्ट लाबाय जों आथिं सानायानो जाला बेसेबा गोजान फैखाबायना ओंखायनो आंनि दङ फिसाला नै लोगोफोर जोङो दायो नंके सुक्लायखौ सफैबाय हा ओमफ्राय मन्दिर दङ बै गोजौआव ब्रह्म मन्दिर दङ आरो हा ओमफ्राय बेयाव जोङो दायो ब्रह्म मन्दिराव थांगोन आरो ना जैग' हैगोन बावनो माने बोसोराव खेबसे फुजा जायो आरो बेयाव 7 दिन जायो नालाय ओमफ्राय जोंनि ब्रह्म धर्मल' नङा सब बेलेग जाथिनिबो गावबागाव माबा आरो मा होनो मन्दिर दंखाजोबो सब जाथिनि बे हाजोआवनो दंजोबो आरो गावगाबागाव ओमफ्राय जोङो दायो हाबलांसै नोंथांमोना आंजों लोगोसे थफादो नायनो गोसो दंबा ब्रह्म धर्मनियानो गोजौसिन नामा हाजोआव थांसै जोङो दा ब्रह्म धर्मनियानो गोजौसिन ओइजोंसो थांलांबाय दैबो बोहैया बेयाव दै बोहैनायमोनबा पिकनिक जाजागौमोन ओमफ्राय मा होनो दैलाङावल' दै बोहैयोनो आरो ओमफ्राय दैलाङावल' दै थायो दाबायदियाव दै फैया आरो ना गोजां बोथोराव मेसेङाव दै फैबानो देन पिकनिकबो जानो हासिगौमोन आरो बे जायगायावहाय ओमफ्राय बे हाजोआव मा होनो सब जाथिनिबो मन्दिर दंजोबो गासिबनिबो बाथौनिबो बिबार बाथौनि ब्रह्मनि ओमफ्राय बेलेग नेपालिफोरनिबो दङ ओमफ्राय हाबना नायहैसै हा शिब मन्दिर हनुमान मन्दिर शिब मन्दिर कालि मन्दिर दुर्गा मन्दिर शिब मन्दिरनो गासिबो दंजोबो आरो बेयावहाय नायदो दैया बिदि एसेल' बोहैयो स्रायनो बिनिख्रुइ देरसिन दै फैया आरो ना सिगाङाव दै गोसोमसो फैयोमोनहाय एसे गुबुंले आरो दैया गोसोमसो दैया मालाय गावबागाव मन्दिराव फैजोबदों दायो जोङो ओइ हाजोआव गाखोनोसै ब्रह्म मन्दिराव थांग्रोसै जोङो जैग' होग्रोनो थाखाय दैसो लाखानांगौमोन जोङो दै लानांगौमोन दै लाखानांगोनहाय दा हाजो गाखोनो हायाबा दिगदार जागोन दै लानानै लाग्रोसै मेंखायोहाय जि गोजौआवखा माबाया मन्दिरा जि गोजौखा मेंखायो नोंसोरबो गोसोबा फैनो हागोन बे मन्दिराव फैनो हायोबा गासिबो साननाया जाफुंगोन गाहायाव नायदो गाहायाव आरो दा र' नुबावगोन गोजौआव थानानै आं गाहायखौ देखायनो नाजाबावगोन नोंसोरनो गालुनबोगोन दे बोरैबा लामाया नायदो मासि फिसा बोरैबा गोलैलांनांगौबाथाय बाराबो मोनखानाय नङा
मन्दिरखौ मोनफैबाय जों फाइनेलि जोङो गोजौआव मोनफैबाय ओमफ्राय हाजोआव मोनफैबाय जों हाजो गोजौआव ओमफ्राय नायदो हायेनखौ बेसे समायना नै बिनिफ्राय थाबायबोबाय जोङो ओमफ्राय मन्दिर दङ बेयावनो सेरावनो जों दायो मन्दिराव जैग' होनानै थांसै आरो जैग' होनोसै ओमफ्राय दसे नोंथांमोननो बजारखौबो देखायनोसै फुजा मेलाखौ जैग'खौ होखांबाय जोङो दायो ओमफ्राय जा गोसोखौनो बिराद सान्थि मोनखायो आरोना जैग' होनो मोननानै हाजो गोजौआव मन्दिराव जैग' होफैनो मोननानै गोसोखौ बिराद सान्थि मोनदों ओमफ्राय दायो नायदो नै हाजो गोजौआव मन्दिर गंसे बेसेदि समायना गोजोन मोनखायो गोसोफोरखौनो बेयाव सफैबाथाय दा नै जोङो गाहायाव ओंखारलांसै बाबा माला थांगोन नै दिनै थांगोन नै जोंनि थिंजायनि बाबाखौ लोगो मोनदों दा बाबा मोना थांसिगोन ना आरो गारमा फरायलायबाय माथो दे थाबाय खुथबाय दे नायदो जि मोजां गाहायाव नायदो जोङो दायो मन्दिरनिफ्राय ओंखारख्लायनोसै दाना गाहायाव मन्दिरा इनो गाखोनायाव बिराद मेङो आरो ओंखारनायाव बिराद खस्थ' नै फिफा फिसाया ओंखारख्लायदों दहाय गाखोनायाव बिराद मेंदोंमोन जार मेंगिखायो बे हाजोआ आयौ हां थां जोबजोबनाय ओमफ्राय दे मा देखो माबा बुंबावदो गाहायाव थांगासिनो गाहायाव मा दंबावोमोनलाय खिन्थादो दाना गाहायाव थांनानै मेला दङ बैयाव र' दा ससेनिफ्राय नुगोन मेला माने मा मेला बायदिसिना फानग्रा गथ'फोरनि गेलेग्रा आसान खेरा माला जानाय बायदिसिना आरो नै टेटु आखिग्रा फैबावदों नामा ने टेटु आखिग्रा दं नाहरदो नै गाहायनिफ्राय बेसे नै बे गाहायाव थांगोन जोङो दायो बै गाहायाव बे गाहायाव गासिबो मोनजोबो दखानाव मा जानो ओंखाम जानो ना चावमिन जानो ना बेदर जानो ना चिकेन पक'रा जानो मेथाइ गासिबो सब दंजोबो जुलाफि थुलाफि दंजोबो बेयाव मोनजोबगोन आरो बै गाहायाव थांसै जोङो दायो मेंबाय ओंखारनायाथ' मेङा मोनसिगोन जोङो गाहायाव दायो खस्थ' मस्थ' फैनानै नायदो गाहायाव र' जों थांगासिनो सहैथारसिगोन नैबे गाहायाव दायो ओमफ्राय नैबेयाव थायो बाबामोन हर थायो नैबेयावहाय नैबे न'आव नेक्स्ट बोसोराव जाय फैनो गोसो फैनो हागोन ओमफ्राय मागोनि पुर्निमा फार्स्ट पुर्निमायावनो आरो पुर्निमानिफ्राय सप्तासे जायो ओमफ्राय जाय फैनो गोसो नेक्स्ट इयारनिफ्राय फैनो हागोन आरो बोसोरै जाखायो बयबो हायो बा फै ओमफ्राय बेवहाय बयनिबो धर्मनि मन्दिर दङ आरो शिब मन्दिर दं ब्रह्मनि दं बाथौनि दङ ओमफ्राय बिदिनो कालि मन्दिर दं दुर्गा मन्दिर दं नोंथांमोना फैनो हागोन आरो खालमासिफोरनिफ्राय जों देखायनाय जायासै ने जोंथ' देखायनाय जायासै जों थाबायनो हाला थारमाने बिराद गोजौना हाजोआ गाखोनो हाला जों ब्रह्मनि सिङाव थांनानै फैनो हाबाय थांसै दायो गाहायाव चलो बे गाहायथिं नाहरदो माबायदि फुजा बायदि जायो बे गाहायावनो थांनानै जोङो ब्लडनोसै न'आव बायदिसिना जानो लुबैबाय जाहैनोसै दाना
मा लानो नागिरखो? फिसालाया ससमा लानो नै गाननायदो औ बिदिया मोजांहाय नायलाय नायदो दे गिदिर जागोन नामा गान नागिर हामगोन हामा नायगोन ना नायनांगोन जि दाम दाम मोनखायो जायफ्रा माखौनो आजा ससमा गोदानखौ गानदो दे ससमा गोदानखौ गाननाय नायदो गानदो आजा रा नायदि मायदिंदों समायबाय दा ससमा गोदान बायदों आंना फिसालाया जि इन्टारेस्ट गानो फुजायाव ओमफ्राय जि नै बिमा माबा फिसालाया मा लादों दायो माबा मोनसे जाना लानोसै जोङो जि ओंखाम उखैखाबाय ओरैनोबा हाजो गाखोनायावबो ओंखाम उखैखादों ओमफ्राय दायो मा मोनो नायनोसै जानाया थाफैनोसै दायो हटेलाव दखाना मेरलाथार थाफैनोसै जोङो दखान माबा मोनसे जानो ओंखाम मोनजायो आरो ने ओमफ्राय मा दङ जानाया अमा सावनाय दोङो अमा सावनाय बेलाय मा चिकेन पक'रा लेग पिस नारजि अमानि नारजि दं ने मा ओंखाम जानोसै माबा मोनसे जानोसै ओंखामनि अनगा बेलेग गैया रुटि दंदां रुटिफोर नै दायो ओंखाम जाबाय फुङावबो ओंखाम जाबोनाय जायाखै नालाय दा ओंखाम जाबाय आरो आंना बोराया मा ओंख्रि बियो आब' दाउ अनला माबा नारजिबो दं ने नारजिबो दं अमा बेदर नारजि हरदो बेखौ मोनसे दे जादो ओमफ्राय बेदराबो दरसे हरबाय दाउ अनलाखौ दाउ अनला नङा सबाय दाउ औ सबाय दाउ बावदों दे जादो सना जाथों गोदोनासो गोदोनाखौ जाथ्रा नोङो गोदोनायासो गोलैबाय दे जादो जानानै थांसै ने आजा जाजोबनो हागोन ना हाला जागौमोन जाला आं जाजोबथार ओंखामा जाखागोन दा एसे मथाथा जाबावलाय दाउ जानो होननाया दे दा जागोन नायदो नै खेलाफ्रा खेला दं बेयाव Karena salah naik balik bersarikan makro bisa bikin lotari ya wak. Harga berikan lotari pada eta tiket eta price nama bersar dengan nama makro pistu pak. tamam दायो जोङो न'आव थांसै ओमफ्राय न'आव थांसै दायो जोङो बाहेरायाव ओंखारबोबाय एकदम बालाबारि दैबो गैया फंबायफोर लोगो मोनदों ओमफ्राय आगैमोना अबेनिफ्राय फैदों दिमाकुसिनिफ्राय फैदों दिमाकुसि बाब्रे माथो गोजानथार ने साथाम
नामा नैबे खासिनिखा जायगानि जायगानिखा अ दे होमबा आगै मोनथादो हा लोगोफोर जों दिनैनि ब्लगखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन ओमफ्राय नोंसोरबो फैनो नाजा नेक्स्ट इयारावहाय नंके सुक्लाय होनो उदालगुरि नंके सुक्लाय आरोना उदालगुरि गोलैने ओमफ्राय उदालगुरि नंके सुक्लायाव नोंसोरबो फैनो नाजा जोबोद मोजां मोनगोन मन्दिराव फैनो हाबा ओमफ्राय आं दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जों माने न'आव थांसै नालाय ओमफ्राय मा होनबावगोन दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय